बेवहायफोर गोदानानै बेनो जाहैबाय फंबाय जेख'नि बबाव नुजेना लाबोखो नोङो हिनजाव गोदानखौ मा इउथ केम्प महाय इउथ केम्प बा लोगो मोननानैहाय बेसेबां गोसो थोलायना लाबोखो बोसोरनै मा ए 3 बोसोर ओमफ्राय बोरै राइडआव हरजेना जेनेबा फनजों नामा ए फन नाम्बार बिलायना नों हरग्रायाना बेवहाय हरग्रायालाय फनखौलाय मा नों हरग्रोदों ओमफ्राय बे बयफ्रेन्ड दंना गैया जाहैथिबायनो गैया फार्स्ट सोंनाया माबायदि सोंहरग्रोआ नों जेनेबा ओमफ्राय बे गोसो थोनाय दंना गैया नुबाय ए ओमफ्राय गैया नुदों ए माबायदि नुग्रोथियायो बेवहाय दिनैहाय हाबा जाहैबाय दा गोसोआव मोजां मोनदों दा औ नोंलाय संसारखौथ' जानोसै जाहैबाय नोंसोर दैज्लांलाबो हाबा लाबाय नों अखा हायाखिसै बाहायगौ मोजां ने मोजां संसार जालांदो जोनोमावहाय खेबसे जुलि जाखायो जोनोमाबो खेबसे जुलियाबो खेबसे थैनायाबो खेबसे दा दिनैहाय नोंथांमोना सबसे बेस्ट रंजानायनि दिन मानो होनना बुङोब्ला नोंसोरो संसार जानोहाय आगान सुरबाय मोजां संसार जालांदो आरो दे बेवहाय औ दा बिदि आरो ओरैहायनो बिहामजोसो जानोसै दा बिहामजो जाहांहां दे ओरैहाय सेकेन्ड हौवा गोदान बाराबो बियाखै 200ल' ए आस'दो जय हिनजाव गोदाननि माने गामियाव हाबा दं दिनैहाय माने दैज्लां बोथोरलाबो हाबा आरो बिनि बाहायगोआव दिनै अखा गैया मोसाना हो रावबो मोसाया मोसाना हो ओरैहाय फुरा नै जानाय लोंनायनि रेडि खालामबाय हिनजाव गोदानखौ लाबोबाय आरो दायो न' फारसे लांसिगोन हाबा होहैखांनानै फैबाय सिलेब-लेब हाबा दै हाबायाथ' गिदिरबाबो हाबा फिसाबाबो हाबा नालाय दा नै सिलेब-लेब हाबा माखासे सफैजेनबाय नै आलासिफोरा गोजान गोजाननिफ्राय नै ओरैबो सफैबाय नानियाबो सफैबाय नै ओरैहाय फुरा थोरसि लथाफोरखौ साफा खालामगासिनो दङ नै गामिनि मादैमोना नै बैयो बेवहाय जाहैबाय सासे ओमफ्राय ओरैहाय संनाय खावनाय डाइनिं हल आरो अमा बेदर माखासेया मोनखांबाय नै बियो संगासिनो दङ अमा बेदर नै बेखौ अमा बेदर फुरा जानायफ्रा बेदरफ्रा माखासेया मोनखांना थाखाबाय नै इयाव अलरेडि बेदरफ्रा मोनखांखाबाय नै बेफोरो नै बेदरजोब बेफोरो बेदरजोब ओमफ्राय नै हंनो बेयावबो मोनबाय देसियाव बैयाव हनै गोथां दंबावो बेदरा एभेलेबेल दं बेदरा
नै बेयावबो बेदरबो जायो गासिबो नों साहा रानग्रा नामा नों साहा रानग्रा दैसो ओमफ्राय नोंसोरो बेलपाथि दल जाहैबाय गामिनिनो ने नांगौब्लानो मोनखायो दा नोंसोरखौबो औ दा फुरा इस्पातसै आरो बिसोरो दामनायावहाय ओरैहाय माने हिन्जाव गोदानखौहाय न' सिङाव सोसिगोन आरो माखासे नेम बादियैहाय ओरै गिर्जा खालामदों ओमफ्राय नै बियो आंनि हिन्जावाबो मावदों नै ओइ नोंलाय माथो मावदों ए नुबाय दा आंनि हिन्जावा अनला ओंख्रिखौसो संनो बाहार लाबावखादों आंल' नङा लोगोफोरबो दं नारजि बायदिसिना नै बेदर होदेरजोबखादों दा फुरा जानायफ्रा फुराखा ओमफ्राय नै जोंनिया हौवा गोदाननि बिमा जाहैबाय बियो आनैया नै आनैया थाखुमाबायसो आयु गाबखोसो ना थाखुमाखोसो नैबे मादैया ओंख्रि सोलादों नै आनैया बेनो ओमफ्राय नैबे रं नाम्बार रायज्लायदों फुरा रं नाम्बार रायज्लायदों बेयावहाय डाइनिं हल नै ओमफ्राय बियो हौवा गोदाननि बिफा जाहैबाय ने आमाय ओमफ्राय बिहामजोखौ बबेनि मोनबोखो मा गामिनि फाथाबारि माबायदि मोनदों गोसोफ्राव बिहामजो मोनबोना औ साबसे दङ नोङो फिसालाफ्रा साब्रैनो दा बेनो फार्स्ट हाबा फिसाजोफोर सासे जाहैबाय फिसालाफोर साब्रैनि गेजेराव फार्स्ट दिनैनो हाबा आरोना ओमफ्राय दा गोजोननाय मोनदों जाहैबाय ने न'आथ' मोननैलै खामान मोननै खामान मोनसेया लाइमुथि जाहैबाय खामान मोनसेया बेथ' फुराना जाहैबाय ने आमाय दा बिदि आरो ओमफ्राय जोंनिया बिदा फंबायनि गेजेरावहाय बिथैफोरा नैबेल'सै जोंनिया आदैया बेल' गावल' मुलि बायदि थाखाबायलै साबसेमोनलाय बिदा फंबाया साबा बिदा फंबाय आफानि फंबाय असेयो दा बेल'सै आरोखि गासिबो गोलांजोबबाय गोजौआव थांजोबबाय दा बेल'सै सासेल'खासै औ ओमफ्राय मिनिमाम आदैया खय बोसोरसो जाखो माबा 73 इयार्स ने बाखि बिदाफ्राथ' थैजोब्बाय जाहैबाय आफानि फंबाय असे जाहैबाय बियो ओमफ्राय नैबे बेबो आदै जाहैबाय हाबायाव फैदों आदैनिबोथ' हाथाया गबायलै माब्रै अरनांगौ नोङो हनै हाथाया गेजेराव थाइसेल'सै मैदेर हाथाय बायदि लाबोदो बिद'खौ जाखायो दा होनलाबो हाथायफ्रा गजोबखाबाय आरो दा ओरैहाय रेडि हनै गगासिनो दङ डाइनिं हलावहाय आंनिबो फिसालाया नै लाजियोलै केमेरायाव थिगखौनो आंनि फिसालाया नै बा माने बगासिनो दं आरो दि बदे आफादे देग्लायसो क्लास 8 फरायगासिनो सेम स्ट'र इंलिश स्कुलाव ओरै नानि मोनाबो बदों